Hello लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै जोंहा बाबानि सारदनि एसे आलासिफोरखौ लिंदों आरो जेनेबा सारदखौ माब्ला लानाय जागोन मागोन तारिखफोरखौ रायलायनोसै दिनैनो न'नि आलासिफोरखौ लिंदो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आरो लोगोसेनो जोंहानि आलासिफोरखौबो नायलांदो दा आलासिफोरा मोनफैथ'वाखै आरो दायो दसे थानानै मोनफैगोन ओमफ्राय बिसोरनो जानो थाखाय माबा माबि बानायगासिनो आरो रेडि दा सानजौफु जाबायानो ओमफ्राय दा दसे थानानै मोनफैसिगोन आरो आलासिफोराबो लाबदो हर ओइ फैनाय गसंनाय नोंखौ खिन्थिनि आं एसे नै आलासिया मोनफैलायबाय खावसे आलासिया ओमफ्राय थिनायालाय थिनाया आंबो दानसो मोनफैदो इयो दा फैगोन दसे थानानै मा मा लाबोदो दे खिन्थिदो ए दाउ मानै गाइखेर गाइखेरा खै लिटार संख्रै टाटा नामा मैथाजों ना बानायगोन ना गाइखेर न'नि नामालै ए न'नि गाइखेर फै ओमफ्राय टिना वाव टिना टिना फै फैदो फै किउटि किउटि पि मानैबो किउटि पि मा बिबार लिसु अ य फै आइसक्रिम नामा आइसक्रिम जासोदो मालाय टेस्टि टेस्टि आइसक्रिमा जोंहा जाया दे सोनाया दे जा गुजुदो ना गुजुनायाव जाखायाना जोंहा ना गुजुयो बारा गुजुयो इखौ जाबाथाय आइसक्रिम जाबाथाय फै थुखैनायखौनो गाबसोदो ओइ थुखैनायखौनो गाब' थुखैनायखौनो गाब' नोंखौ बुगोनसो आं थुखैनायाव गाबग्राखौ नैलाय जोंहा आलासिया मोनफैबावबाय आलासि फै आं बामनि फै सोना फै फै बामनि फै ओइ दलद था दलद था दलद था जोंनाबो फिक्स जायाखै नामा खेबसे नाया जोंनि होनदो दे केजि होनना बुंनांला आरोबाव मोनसेनिफ्राय जानांला दे बारा जानो हामा हाथाय सेवो नै र' सालायनोसै नै गाइखेर सा ना सोना नोंबो नांबावगौ बिस्कुट ना नैबो जोंहानि बाजै बेदर एवगासिनो लै नासना हाय Sonya नै जोंहानि twins baby
जोंहानि दहायनि हिन्जावसाजो बे हौवासाजो सानैजो प्रिन्स बेबि Udang, udang. Picka das lah. Ayo, leo tu nak go. Ih, betul ke saya? Nampak tak? Tak tak. Tak tak, engkau. 사실래 운주도 아버 마바지 자크 감은 그래야 왜 앉아네? 감 나와 되시 낭라 하나. 예 betul ke saya apa nih 맞아 맞아. 아버 이거 저거니 바바니 립테 ओंखामखौनो एसेल' जाबाय एसेल' जादों सं जाखांथारबाय दसेनो हा बेयाव ज' जायो आयु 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 सियार फिसायाव ज' जायो दे नों ज'नाय बाबुखौ ज'नो खिथादों मालायनि न'नि माखानो जि बुरजाखा जोंहाना खेंख्लें खांख्लांनो नै बिखिजाबो फारलासे दङ बिखिजालाय नै अखा हाहां जादों नै बोथोरा खोमसिसि जाखादों ओमफ्राय बना रानबायना आयौ बाबुखौनो रायो आंनो हर आं ज'नि इस ओइ जबाय एबार बाबुआ गावसोरसो ज'नो नागिरो नै जोंहा मा दामदों नै दामदो दे आयौ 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 बोजों थांखा बिमाया अबाव आरो दंबावो बिलाइ खाबावबायसो नै बाथोन देनो बाथोन सिफ्लेनो ओइयावबो दंमोनलै मा जादों होनलाय अखाबो हाबाय 나네 또미 Ơi cái này à? 또미 네 담 돼 또미 돼 또미 Sabaynya? Ayo nama angkri.
दालि आलु बाथोन एख' मोनजाया आदा नब मानो एसे टपिक माबा होथेदो नोङो सिसि आंखौ नाहरनानै अरफ्लांलायबायनो बिसोर साथामा आंनि फंबाय दै सासेया बिगुमै थ' मिथिखायो होनलाय फंबायबाबो आदासो होनो दे आङो ओमफ्राय नैबो फंबाय बेबो आदा आंनि बेबो आदा इसोर सानैयाबो आदा नै बाजै नै आइ होनलाय ओंखाम जाबाय सना ओंखाम जाबाय जाबाय ओंखाम जाबाय गोथाव गोथाव ना सना गोथाव tutu nurakin lah sasiapa sengan tadi mau baju dah udah bawa juga gelem lagi oंखाम जानाया आलु बाथोन जानानै नोंहालाय मा थाखुमादों नामा नोङो आलुनानै जानो हाला नै ओंखामखौ नै भाजा जालायबाय नै जा मोजां दंखादों जा मोजां मोनखादों ग्रि जखादों नै गोथार Nanti jangan langsung. Langsung dia masih ke masih lanang mana? Saya masih langsung ke masih lanang mana? Nenek जोङो बाबानि सारदनि स्टिक बानायनो नागिरदों आरो ओमफ्राय स्टिक बानायनायाव माने सोर सोरनि नामखौ होगोन एसे कनफिउज जाबाय दं आरो जोंहाना मानसिफोरा जाथि माखानो गोबांथार नालाय ओमफ्राय जाथि माखानि नाम माखाखौ होबाथाय एकदमबारे लाइजामानो गांनै जानांगोन माने बेसेबा बुरजाखा जोंहानि जाथिफोरनि नामा बेखायनो कनफिउज जादों एसे सोर सोरनि होनांगोन सोर सोरनि होनांगोन न'खरनि सासेल' होनोसै कनफिउज जादों नै इयो माथा गरम जानानै लिरनोनो रोंलायलांलानो बे सासेयासो लिरबाय मा जाबाय नोङो न'खरनि जायखिजाया सासेल' बानो जाया नालाय गासिबखौबो जुबाय नांगौ आलुस्रि जोंहानि आलुस्रियो आलुसो नामा जायो आलुबाबो एक्टरस्रा नै लोगोफोर न'आव थांनो ओंखारफिनबाय आङो ओमफ्राय दे बाय बाय आं थांसै आसामखानाव बाय बाय देकासनि डेटखौ खिथानाय खिथायाखैलाय 9 तारिख एप्रिलनि 9 तारिख बयबो एप्रिलनि न'आव बयबो फैदो ओमफ्राय दिनैयो सारदनि नामाव न'निफोरा मा मा होगोन बेखौनो रायलायदोंमोन आरो ओमफ्राय दादि आरो बाबानि लोगोफोरानो खावसेखिनिखौ हेल्प होजोब्बाय आखायाव लाजोब्बाय माने खावसेखिनिखौ जोंहाथ' न'आव बारा हालोदा एसे मोजां नंखाया नालाय बिसोरनो हेल्प होबाय माने बाबानि लोगोफोरानो ओमफ्राय जोङो दा न'आव थांफिननोसै थांदो सना बिदि माबु गाबदो थांदो बाय बाय होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै दिनैनि ब्लगखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामनानै होदो होमबा लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय आखायाव माबा लादो आं नै बाय बाय